दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रामबो रोंग'सा सायख' आनजादखौ खुंबाय थानाय जायो। दा नोंथांमोननि आनसलिकआबो नुनो मोन्दों बे सायख' आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा मा थांखि उद्देश्यखौ लानानै खुंफुंनाय जादों बे हाबाफारिखौ? दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन बे मिशनखौ नोजोर बोनानै जे फरायसाफोरनि गेजेरावहाय बादायलु गोसो लाबोनो थाखाय आरो बादायलायनाय बेखौहाय लाबोनो थाखाय सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय थाखो 6, 7 आरो 8नि गेजेर फरायसालि सेक्सननि फरायसाफोरखौ लानानै नैथि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादों। बे रोंगौथि सायख' आनजादा जोंनि आन्चलिकनि सिङाव थानाय गासै गं 12 गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनि नुजाथिनायनि गेजेरजों गासै गं 11 आनजाद मिरुआवहाय बे आनजादखौ खुंफुंनाय जादों। दा बेवहाय गासै गं 12 गेजेर फरायसालिनिफ्राय 516 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजाद होनो हादों। दा बे आनजाद होनायनि गेजेरजों जे फरायसाफोरनि नाजानायनि गेजेरजों गावसिनि रोंगौथि टेलेन्ट बेखौ दिन्थिनो हागोन। आरो बे आनजाद खुंनायजों लोगोसे जोङो फरायसाफोरनो मोनसे बान्थाबो फोसावनाय जादों। सेथि, नैथि आरो थामथि बान्था मोनफ्रोमबो क्लासनिफ्राय आलादा आलादायै होनाय जागोन। बेवहाय सेथि बान्था हिसाबै जोङो 2000 रांजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ जोङो होगोन। बेजों लोगोसे नैथि बान्थानि थाखाय 1500 रां बेजों लोगोसे जोंनिफ्राय बरायनाय मान बिलाइ बेखौ मोननो हागोन। आरो थामथि बान्थायाव 3000 रां बेखौ होनाय जागोन। बे थांखिखौ लानानै जोंनि फरायसाफोरनि गोसोआव बादायलु गोसो होनो थाखाय जोङो दिनै सिडली चिरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे रोंगौथि सायख' आनजादखौ लानाय जादों आरो उननि समावबो जोङो बे आनजादखौ लालांबाय थागोन। बेबायदि फरिखा लानायनि गेजेरजों फरायसाफोरखौ माबायदि इनपुट जागोन होननानै सानो? दिनैनि मुगायाव गोबां आनजादफोरानो कम्पिटिटिभ जानो हमबाय। दा बे कम्पिटिटिभ आनजादफोरा दिनै बेबायदि जेरैहाय जोङो टेलेन्ट सार्च आनजादखौ लानाय जादों बेबायदिनो कम्पिटिटिभ एग्जामफोरा खुंनाय जायो। कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिबायदि नियमजों खुंनाय जायो बेबायदि नियमखौनो होनानै दिनै जोङो थाखो 6, 7, 8नि मोन6 आयदाफोर फारियै इंराजि, बड', मेथ्स, ससियेल साइन्स, जेनेरेल साइन्स आरो जिके बे मोन6 आयदा गासै मोनसे आयदायाव 25 नम्बर गासै 750नि बे आनजादखौ खुंनाय जादों। बेनि गेजेरजों निश्चय फरायसाफोरा गावसिनि नाजानायनि गेजेरजों गावनि उननि कम्पिटिटिभ एग्जामफोराव मोजाङै मोजां बाहागो लानो हागोन आरो बेनिफ्राय एक्सपिरियेन्स मोननो हागोन बेखौ मिजिंथिनो हायो। गासै साबैसे फरायसाफ्रा बेवहाय 516 फरायसाफोरा एप्लाइ खालामदोंमोन। बेनि गेजेराव 492 फरायसाफोरा दिनै आनजादसालियाव नुजानो हादों।